हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुल टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय फरायनो लानाय जाबाय जों बेवहाय सावरायगोन मेथ्सनिनो माखासे गोनांथार सोंथिफोरखौ बर' रावजों सावरायगोन जोङो ना जायफोरनाखि कुइसनफोराहाय एसएससि जीडी आसाम पुलिस फरेस्ट बेटालियन एपीडीसीएल बेफोरनि थाखाय गोनां बेफोरबायदि कुइसनखौ जों बेवहाय सावरायगोन फर्स्ट कुइसनाव दङ दा नाम्बार अफ स्टुडेन्ट इन क्लास 9 and 10 in 42 and 45 respectively. The ratio of the number of boys to girls in classes in 9 and 10 is 9:5 and 8:7 respectively. What is the difference between the total number of boys and the total number of girls in both the classes taken together? बेवहाय मा होननानै बुङो कुइसनावहाय नुनायाव गोलाव ना बियो एसएससि जीडी 2021 आवहाय फैदोंमोन जायखि एग्जाम जाखांना थांनाय ना 2021 नि थांनाय एग्जामनि बियोहाय थांनाय जेनाखि जाना थांखांनाय एग्जाम बे एग्जामाव फैखांनाय नोंथांमोन बेबायदि कुइसनखौ नुनो मोन्दों जे बेवहाय कुइसना नुनायाव गोलाव ना नाथाय गोलावबाबो मा जायो बेवहाय एसेबां माने गोराबो नङा ना बियो गोरायाथ' गोराया नंखायानोसै जे बेवहाय मा होनदों दा टटेल नाम्बार अफ स्टुडेन्ट इन क्लास 9 एन्ड क्लास 10 होननानै बुंदों जे क्लास 9 आव गासै बेसेबां सा फरायसाफोर दङ 42 आरो बेसेबां जन फरायसाफोर दं क्लास 10 आवहाय सा 45 जन ना 45 जन बेनिफ्राय मा होनना बुंदों हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जेनाखि रेशियो ना रुजुथाय बियोहाय क्लास 9 आव बेसेबां होनदों 9:5 आरो बेवहाय 8:7 बेवहाय 9:5 होननानै दं बेयो ना 9:5 बेवहाय नाय जुदि हौवासाफोरा 9 जनबा हिन्जावसाफ्रा मा जागोन 7 अब्ला बेवहाय गासै स्टुडेन्टआ बेसेबां जागोन बियो प्लास खालामनांगौबा बेसेबां जागोन बियो 14 जन होमबा 14 जन जागोन बेना जुदि बेयावहाय बेबायदि 9 आरो 5 जायोबा 14 जन जागोन नाथाय बे रेशियोआव दं बेना बेखायनो जों बे 14 बे रेशियोखौ प्लास खालामनानै ना बेवहाय 9 आरो 5 खौ प्लास खालामनानै जों मा खालामनानै मा मोनो जोङो 14 मोनो 14 जों जों मा खालामदो नैबे 42 खौ जोङो रानदो 14 जों जेब्ला जोङो 42 खौ रानगोन अब्ला बेसे थांगोन बियो 3 टाइम्स थांगोन बियो ना 3 होमबा बेवहाय 3 जाबाय अब्ला जों मा खालामदो जों अब्लानो मोनसिगोन जे हौवासाफोरा बेसेबां आरो हिन्जावसाफोरा बेसेबां जों अब्लानो बेखौ मोननो हागोन जोङो ना होमब्ला बेवहाय मा जागोन जोंनियाहाय हौवासाफोरा बेसेबां थागोन होनब्ला बेवहाय 9 into मा जागोन बियो 3 होमबा बेसेबां दङ क्लास 9 आवहाय हौवासाफोराहाय 27 आरो हिन्जावसाफ्रा बेसेबां जागोन 5 into 3 इक्वल टु मा जागोन 15 दा नेक्स्ट मा दङ 8:5 8:5 खौ जोङो जेब्ला 8:7 खौ प्लास खालामो बेसेबां मोनगोन जोङो 15 ना 8 जों 7 जों 15 दाना 15 जों माखौ डिभाइड खालामदों 45 खौ मानो होनबा बेना क्लास 10 नि ना 45 खौ डिभाइड खालामो बेसेबां मोनगोन जोङो 3 दाना 3 जों 8 जों इन्टु खालामो बेसेबां जागोन बियो 3 जों 8 जों 8 into 3 24 आरो मा जागोन 7 into 3 बेसेबां 21 होमबा बे क्लास 10 नि फरायसाफोर बेना क्लास 10 आव हौवासाफोरा 24 आरो बेनिफ्राय हिन्जावसाफोराहाय 21 आरो क्लास 9 आवहाय हौवासाफोराहाय 27 आरो हिन्जावसाफोरा बेसेबां 15 बेनिफ्राय माखौ दिहुननो थिनदोङो डिफारेन्सखौ हौवासा आरो हिन्जावसाफोरनि मा खालामनांगौ जोङो डिफारेन्सखौ दिहुननांगौ जोंना हौवासाफोरनिया 9 आव बेसेबां आरो 10 आव बेसेबां बेखौ प्लास खालामदो आरो हिन्जावसाफोरनिखौबो 9 आव बेसेबां 10 आवहाय बेसेबां बेखौ प्लास खालामदो जोंना होमबा जेब्ला जों बेवहाय प्लास खालामगोन जोङो जेब्ला जों बेवहाय प्लास खालामगोन ना ये हौवासाया 27 आरो 24 बेसेबां जागोन बेवहाय 51 माइनास हिन्जावसाफोरनि बेवहाय 15 आरो बेवहाय 26 बेसेबां जागोन बेवहाय 36 होमबा बेसेबां जागोन 11 निफ्राय 6 थांबा बेसेबां 5 होमबा इउनिट डिजिटआव 5 गोनां नागिरदो होमबा मा जागोन जोंनाहाय अपसन नम्बर 4 आवहाय मानो होनबा जोङो मोनथिखाबाय जे इउनिट डिजिटआव 5 गोनाङा मोनसेल'खासो बियो ना आरो 4 निफ्राय 3 थांबा 115 जाखाबाय बिना होमबा अपसन नम्बर 4 आवहाय कारेक्ट एन्साराहाय बिमोन ना नेक्स्टआव दङ KLNM invest sum in the ratio 15 ratio 20 ratio and बेयावबो दङ 27 ना रेशियोआवहाय 15 20 मा दङ 27 respectively if they earn total profit of rupees 10,230 at the end of year then what is the difference between share of K and L K आरो L नि जोङो माखौ दिहुननांगौ जोङो गेजेरावहाय ना बे डिफारेन्सखौ जोङो दिहुननांगौ बेबो SSC GD 2019 निमोन बियोहाय
बेयावहाय नों के एल एम बिसोरनि जोङो मा होनाय दङ रेशिअ होनाय दं। बेयावहाय जोङो रेशिअखौ जोङो बेवहाय होनाय रेशिअफोरखौ जोङो दाजाबदो जोङो ना। दाजाबा बेसेबां जागोन बियो 5 7 12 12 जों 2 4 5 62 होमबा प्लास खालामबा बेखौ 15 20 आरो 7 27 बेखौ प्लास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 62 मोनगोन जों ना। जेखौ प्लास खालामना बेसेबां मोनगोन जोङो 62 मोनगोन। दाना जोङो मा मानि जोङो रेशिअ मा मानि डिफारेन्सखौ जों दिहुननांगौ बेयावहाय के आरो एल नि रेशिअ दिहुननांगौ जोंना के आरो एल नि। दाना नाय के आ बेसेबां बेयावहाय के आ फार्स्ट आरो एल आहाय सेकेन्ड ना। होमबा के आ 15 एल आहाय 20 होमबा बेवहाय के आहाय मा दङ के आहाय मा जाना दं 15 एल आहाय मा जाना दङ 20 आरो एम आहाय 27 एम खौथ' जोंनो नाङा। दानिया बेवहाय बिसोरनि रेशिअखौ जों दानख'योब्ला बेसेबां मोनगोन जोङो डिफारेन्सआ बेसेबां जाना दं बेवहाय 5 जाना दंना। जोङो 20 निफ्राय जोङो 15 माइनास खालामबा मा जागोन बियो 5 20 निफ्राय मा होनदों बेवहाय 15 माइनास खालामबा बेसेबां मोनो जोङो 5 मोनो जोंना। होमबा बिसोरनि डिफारेन्सआ बेवहाय ओरैनो रेशिअआवहाय बेसेबां जाना दङ 5 जाना दङ आरो ना। बिसोरनि डिफारेन्सआ मा जाना दङ बेवहाय 5 जाना दङ डिफारेन्सआहाय बे डिफारेन्स। दानिया बेवहाय मा होनदों 62 आवहाय बेसेबां जाना दङ 62 आवहाय 10,230 जाना दं। अब्ला 5 आवहाय बेसेबां जागोन बियोहाय होमबा बेखौहाय 5 जों इन्टु खालामबाय जोंना। होमबा 6 जों बेखौहाय हरोब्ला 1 हरोबा 62 बा ओरैजाय 40 बा 403 403 बा बेसे थांगोन बियो 6 ना 6 बा ओरैजाय 12 1 36 37 372 372 बा 403 निफ्राय 372 थांबा ओरैजाय 3 होमबा 3 31 बा 310 बा बेसेबां जागोन बेवहाय 5 थांगोन बेयो ना 5। दाना मा जागोन बेयाव 165 होमबा 165 जोंहा मा दङ 5 दङ ना। होमबा 165 इन्टु मा जागोन बियो 5 होमबा बेसेबां जागोन बेवहाय 25 32 3 थाबाय 5 8 25 होमबा बिसोरनि डिफारेन्सआ मा जागोन बेवहाय 825 जागोन बेयो ना। डिफारेन्सआ बेसेबां जागोन बुंदों बेवहाय 825 आरो नङाबा जों ओरैबो दिहुननो हायो जे बेवहाय जोङो डिफारेन्सखौ ना जोङो ओरैबायदि लानानै दिहुननो हायो जों बेवहाय मा दङ टटेलखौ प्लास खालामनानै बेसेबां मोनदों जोङो 62 बेवहाय मा जागोन 62 निखौ जों मा खालामनांगोन 62 जों बेखौ रानोबा ना 62 जों बेखौ रानना लाग्रोदो बेसेबां मोनगोन जों बेवहाय रानना लाग्रोबा 165 ना। मा जागोन होनना डिफारेन्स बेवहाय डिफारेन्स नांगौ 65 ना 165 मा खालामनो हायो जोङो 165 इन्टु मा खालामनांगोन जोङो 20 माइनास 165 इन्टु मा खालामनांगोन जोङोहाय 15 ना। बेबायदि लाना बानायबा मा जागोन एसे गोलाव जागोन सानजोबनायावहाय ना। बेखायनो दहायनि बायदि बानायबानो जाबाय बेयो ना। दाना नेक्स्टआव दङ पि किउ आरो आरआहाय मा होनदों इनभेस्ट खालामो मा बेसेबां रेशिअआवहाय 7:4:9 पि किउ आरआहाय बे जेनाखि इनभेस्ट खालामनाय बे रेशिअआ मा होनदों 7:4:9 इफ दे आर्न टटेल प्रफिट अफ ₹6,680 एट द एन्ड अफ इयार देन व्हाट इज द टटेल शेयर अफ पि एन्ड किउ। दाना बेवहाय मा होनदों पि आरो किउनि जोङो शेयरखौ दाना प्लास मान टटेलखौ जोङो एबारावहाय प्लास दा डिफारेन्स मोननानै मा खालामनांगौमोन माइनास। दाना पि आरो किउ बा जोंना 7 आरो 4निखौ लानांगोन ना। नाथाय जोङो सिगां मा खालामना लाग्रोनांगोन बिसोर गासै मोनथाम रेशिअखौ जोङो प्लास खालामना लाग्रोनांगोन ना। मोनथामखौ जुदि प्लास खालामना लाग्रोबा बेसेबां मोनगोन जोङोहाय 20 दाना 20 जों मा खालामदो बेखौहाय डिभाइड खालामदो 6680 माबाजों 20 जों 0 केन्सेल बेखौहाय 2 जों रानोबा 3 मा जागोन बियो 4 होमबा 334 इन्टु मा जागोन दानिया मा खालामदो पि आरो किउनि मा खालामनांगौ नोङो टटेलखौ दिहुननांगौ नालाय ना। होमबा जों मा खालामनांगोन प्लास होमबा पि आहाय 7 किउआहाय 4 मा जागोन 11 जों इन्टु खालामनाय लोगो लोगो मा जागोन जेब्ला जोङो 11खौहाय ना 334 जों मा खालामदो 11खौ इन्टु खालामदों होमबा मा जागोन बेयो 3 ओरैजाय 674 3674 मानो होनबा 334 ना 3674 माया जागोन अप्सन नाम्बार 4 आवहाय 3674 आवहाय कारेक्ट एन्सारा बेवहाय टटेल होननाय लोगो लोगो प्लास खालामगोन आरो बेनिफ्राय डिफारेन्स होननाय लोगो लोगो मा जागोन बेयावहाय माइनास जागोन बेयो ना। नेक्स्ट बेवहाय मा होनदों if x is 80% more than y then y is how much percentage less than x बेबो 19आव फैनाय 2019 आवहाय SSC आव जे मा होनदों बेवहाय x आ मा होननानै बुंदों
y नि बेसेबां होननानै बुंदों 80 बांसिन माने होमबा 100 जागोन बेवहाय y खौ 100 लायोबा x आ मा जागोन 80 बांसिन नालाय 100 नि 80 बांसिना बेसेबां जागोन बियो 180 जागोन बियो ना होमबा दाना x नि बेसेबां खमसिन होननानै बुंदों होमबा x नि होननाय लोगो x नि बेसेबां खमसिन बियोहाय x नि बेसेबां खमसिन जागोन बियो x नि y आहाय 80 खमसिन ना बेखौ फारसेनाव लानांगौ नालाय 100 0 जों 0 केनसेल खालामबाय बेखौ जेब्ला जोङो 2 जों रानगोन बेखौ 4 2 जों बेखौ रानबा 9 होमबा 400 खौ जों माजों राननांगोन 9 9 जों हरबा बेसेबां जागोन बेवहाय 4 हरबा 36 36 बा 44 4.444 थांबाय थागोन बेना अपसन नाम्बार 4 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बिनियाहाय नेक्स्टआव दङ what is the value of 22,000 राननाय 1/2 of 25/2 into 5/2 of 4/25 minus 5 ना एबो 2019 आव फैनाय सिम्प्लिफिकेशननि बेवहाय जों माखौ खालामग्रोनांगोन जे ब्रेकेट थायोबा जोङो ब्रेकेटखौ बड मास ना पि बड मास बेनि सोमोन्दै सिगाङावबो गोबांथार भिडिअ बानायखांखाबाय पि बड मास जे जोङो बेवहाय बार होनाय थायोबा बार गोजौआवहाय बेबायदि सिननाय थायोबा जोङो ना जुदि गोजौआव ओरैजाय होनाय थायोमोनब्ला जुदिहाय ना बेफोरबायदि हमना लाबाय साप'ज बेयावहाय बेबायदि बार सिननाय थायोबा बेखौ जों बानायग्रोनांगोन नङाबा ब्रेकेट थायोबा ब्रेकेटखौ अ मानि अफ थायोबा अफखौ बानायग्रोनांगोन बेनि उनावहाय डि मानि डिभिजन राननाय ना डिभाइड थायोबाथाय बेनिफ्राय एम मानि माल्टिप्लिकेसन बेवहाय सानजाब बेनिफ्राय ए मानि एडिसन एस मानि साबट्रेक्सन जे बेवहाय जोङो एडिसन आरो साबट्रेक्सन बेवहाय दाजाब आरो दानख'ना बिसोर मोननैखौ जोङो जायखिजाया अबेबा मोनसेखौ जों बानायग्रोनो हायो जेबो नङा नाथाय बेवहाय जोङो बेवहाय माने ब्रेकेट अफ राननाय सानजाब बेफोरखौ जोङो बानायग्रोनांगोन जोङो ना होमबा जों बेवहाय मावफुंदिनि जोङो बड मास रुलखौ बाहायनानै ना बेवहाय जोङो बेवहाय राननाय दं नाथाय जों राननायखौ बानायग्रोनो हाया मानो होनबा अफआ आगोल फैग्रो औवाहाय बा जों अफ गोनांखौ जोङो बानायनानै लाग्रोनांगोन ना अफ गोनांखौ जोङो मावफुंनानै लाग्रोनांगोन अब्ला बेवहाय मा जागोन बियो 2000 ना 2000 राननाय अफ मानि सानजाब मा सानजाब बेवहाय मा जाना दं बियो ओरै जाना दं बेना 1/2 of 25/2 बेयाव मा जायो सानजाबनाय लोगो लोगो अफ मानि सानजाब नालाय बे सानजाबाव मा जायो गाहायनिजों गाहायनि सानजाबगोन आरो गोजौनिजों गोजौ सानजाबगोन आरो नङाबा गाहायनिजों गोजौनिखौ दानजायोबा दाननांगोन जों ना नाथाय बेवहाय दानजाया नालाय मा जागोन बियो 25 मा जागोन बियो 4 25/4 बेनिफ्राय बेवहाय मा दङ ए सानजाब दं बेना सानजाब बेनिफ्राय मा दङ 5/2 of 4/25 माने 5/2 of मा जाना दङ बेवहाय 4/25 होमबा 5 जों 25 खौ 5 2 जों 4 खौ 2 ना मा जागोन बियो 2/5 minus 5 बेयो ना बे जाबाय दानिया जों बेवहाय मा मोनो ए राननायखौ जों मा खालामनो हायो सानजाब खालामनो हायो जोंना राननायखौ जों सानजाब खालामनाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय 4 आ गोजौ थांगोन 25 आ गाहाय फैगोन into 2/5 minus 5 होमबा ए मा जाना दङ 200 25 जों बेखौ 200 खौ 2000 खौ दानोबा 80 80 5 जों बेखौ दानोबा बेसेबां जागोन बियो 16 होमबा 16 जों 8 जों ना 16 जों 8 जों 4 बेनिफ्राय 8 128 ना 128 बा माइनास 5 खालामबाय 125 माइनास 5 खालामनाय लोगो 123 ना 123 जागोन बेवहाय एन्साराहाय 123 नेक्स्टआव मा दङ व्हाट इज द भेलु अफ बेबो सिम्प्लिफिकेशननि 2019 आव फैनाय बेयावबो जोङो अफ थानायखौ बानायग्रोनांगोन जोंना 114 राननाय अफ बेवहाय मा दङ 2/3 अफ मा जाना दङ 9/8 प्लास 11 जाना दं होमबा 3 जों 9 खौ रानबा 3 2 जों रानबा 4 ना 114 राननायखौ जों मा खालामनो हायो सानजाब खालामनाय लोगो लोगो सोलायगोन बेयो ना होमबा बेखौ 3 जों बेसे थांगोन बियो 3 जोंहाय 3 हरोबा बेसेबां 9 24 बेसेबां जागोन बियो 8 ना 8 दाना 8 जों इनटु खालामबा बेसेबां जागोन बियोहाय 32 2 3 थाबाय 12 13 14 15 सरि अबेबा मिस्टेक जाबाय बेवहाय ना गोरोन्थि जाबाय 11 सिनाहाय ना सिनाहाय एक्सुवेलि अबा एसे मिस्टेक जाबाय बेयो ओरै 4 एसे गोरोन्थि जाबाय अबावबा माने टाइपिं आहाय ना बेवहाय मिस्टेक जाबाय बेयोहाय चेक खालामनायाव ना
सरि नैयाहाय ना नैबे जेरावहाय जों मा नुदों बेवहाय नैबे ना बे राननाया मा जागोन माइनास होमबासो बे एन्सारा मिलायगोन माइनास जानांगोन बेना 1 1 4 माइनास मा जागोन बियो 3 जों 9 खौ केन्सेल खालामबा 3 आरो 2 जों बेखौ केन्सेल खालामबा 4 ना 4 बाबोथ' प्लास 11 चेक खालामफिनबावनि ना इयावहाय ना गोरोन्थिया नैबेसो जे बेयाव जिनाखि कुइसन नुदोंना बेयो ओरैबायदि जानांगौ मा जानांगौ बियो 11/4 माइनास 2/3 of 9/8 प्लास 11 बेसो जानांगौ होमबा 3 जों केन्सेल खालामबा 3 2 जों केन्सेल खालामबा 4 होमबा 11/4 माइनास 3/4 प्लास 11 दाना जों बेवहाय जेब्ला एलसिएम लागोन ना एलसिएम लायोबा मा मोनगोन जोङो 4 मोनगोन जोङो 11 माइनास 3 प्लास मा जागोन इयो 44 होमबा मा जागोन इयावहाय 11 निफ्राय 3 थांबा 7 ना सरि 8 बायावहाय 52 बाबो 4 ओरैजाय मा जागोन बेयो 13 होमबा मा जागोन बेयावहाय अप्शन नाम्बार 1 आहाय ना अप्शन नाम्बार 1 आहाय कारेक्ट एन्साराहाय 13 आहाय नेक्स्टआव दङ नेक्स्टआव मा होननानै बुंदों बेवहाय height of a right circular cone is 8 cm if diameter of each base is 12 cm then what will be the curved surface area of the cone जेवहाय मा होनना बुंदों कननि मा खालामनांगौ जोङो कर्व सारफेस एरिया दिहुननांगौ जोंना जे कन होननाय लोगो लोगो जों मा मोनथियो बेवहाय जे मोनसे बियो ना कन हमना ला बियोहाय मोनसे हमबाय जोङो ना बे मोनसे कन बियो कन बियो कन ना बेवहाय माया होनाय दङ हाइट आरो माया होनाय दङ डायमिटारा बे जाबाय h हाइट बियो बेसेबां होनाय दङ 8 सेन्टिमिटार होनाय दं आरो नैबे d बेवहाय मा जादों दं नैबे हाइट बियो होनाय दङ 8 सेन्टिमिटार आरो नैबे d आ होनाय दङ बेसेबां 12 सेन्टिमिटार अब्ला जों माखौ दिहुननांगौ बिनि सारफेस कर्व सारफेस एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया फाइ आर एल नाथाय बेवहाय एल आ होनाय गैया जों एल खौ दिहुनना लानांगोन जोंना एल खौ जों माबोरै दिहुनगोन जे आर खौबोथ' होनाय गैया आर खौ जों मा मोनथियो जे आर आहाय डायमिटारनि खावसे ना होमबा आर आ मा जागोन बेवहाय 12 नि खावसेया मा जागोन 6 बा जोङो 2 जों मा खालामनांगोन 12 खौ राननांगोन जोंना 2 जों 12 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 6 दाना जोङो एल खौ दिहुननांगौ एल खौ माबोरै दिहुनगोन जोङो एल खौ दिहुनोब्ला आर स्क्वायर प्लास मा जागोन एच स्क्वायर आर स्क्वायर प्लास मा जागोन जोङो एच स्क्वायर अब्ला मा जागोन आर नि मानाहाय बेसेबां आर नि माना 6 खौ स्क्वायर खालामबा 36 आरो h नि माना बेसेबां 8 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां जायो 64 ना होमबा बेसेबां जागोन बेयो 100 बर्गआव बेसेबां जागोन बेवहाय 10 होमबा एल नि फिल्डआव बेसेबां जाखो बेवहाय 10 एल नियाहाय मा जाबाय 10 जाबाय बेना होमबा जों बेखौ पुट खालामो दानिया जेब्ला जों बेखौहाय फज'गोन जोङो ना बेयावहाय फाइ आर एल फाइनि माना 22/7 इन्टु आर नि माना बेसेबां 6 इन्टु एल नि माना बेसेबां 10 होमबा दानिया मा मोनगोन जों बेखौ इन्टु खालामबा 12 जों 12 गोनां ना 12 माने 120 जाखाबाय बेवहाय नाय सरि 20 बेवहाय 12 आरो 13 132 आरो 0/7 बा 1320/7 आव दङ अप्शन नाम्बार 2 आहाय ना अप्शन नाम्बार 2 आ मा जागोन जोंनाहाय कारेक्ट एन्साराहाय नेक्स्टआव दं बेवहाय दा HCF and LCM of two numbers are 12 and 336 respectively if one number is 84 the other number जे गुबुन मोनसेखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो HCF into LCM ना HCF into LCM बाय जिनाखि होखानाय ना बेजों राननांगोन जोङोहाय जिनाखि मोनसे होखानाय नाम्बार ना माजों राननांगोन जों बेवहाय 84 आव राननांगोन जोङो ना होमबा थोंजोङै मा जागोन 12 into 336 बाय मा जागोन बियो 84 जेब्ला जोङो केन्सेल खालामगोन 4 जों एखौ केन्सेल खालामनो हायो ना 4 सानजा 4 16 से थाबाय 4 जों 32 33 मा जागोन 16 16 जों दानिया 16 ना सरि
सरि 16 नङा 14 दाना 14 जों मा खालामदो जोङो 12 खौ इनटु खालामदो ना होमबा 8 होमबा मोनसेयाव 8 गोना बेसेबां दङ जोंनाहाय मोनसेल'सो दंना एसे गोरोन्थि जाबाय जिब्रै थांनांगौ 4 जोंल'सो दानखादों जोङो हाय गोरोन्थि ना गोरोन्थि 4 बा 33 4 ल'सो 4 जों 48 एन्सारा मा जागोन अप्शन नाम्बार बियाहाय 48 आहाय ना अप्शन नाम्बार बियाहाय 48 आ मा होनबाय जोंहाय 4 इनटु खालामबासो 16 1 32 33 जागोन बिना होमबा 48 एन्साराहाय जागोन बियाहाय नेक्स्टआव दङ if each side of square is increased by 10% each area will be increased जेब्ला मा होनदों स्क्वेरानो जाबा सरि बेवहाय जेब्ला मोनसे मोनफ्रोमबो साइड एबा रेडियास माब्लाबा डायमिटार ना बेफोरबायदियावहाय जुदि इनक्रिस बा डिक्रिस होननानै बुङोबा बे फर्मुलाया मा जायो नाहाय x प्लास y माइनास xy बाय 100 ना बेवहाय प्लास माइनास माने इनक्रिस होननानै बुङोबा मा जागोन प्लास जागोन आरो डिक्रिस होननानै बुङोबा मा जागोन माइनास ना बेवहाय जोंनिया 10 प्लास 10 बेवहाय इनक्रिस होनदोंना प्लास 10 इनटु 10 बाय मा जागोन बेवहाय 100 बा 20 प्लास 1 मा जागोन इयो 21% बेना 21% अप्शन नाम्बार बियाहाय कारेक्ट एन्सारा नेक्स्टआव दङ if the altitude of an equilateral triangle is 12√3 cm then its area would be जेरै थोंगोरा होनाय दं बेवहाय ना थोंगोरा होनाय दङ बेसेबां √3 सेन्टिमिटार ना अब्ला जों माखौ दिहुननांगौ एरियाखौ दिहुननांगौ जोंहा एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो जोंनाहाय जेब्ला जोङो बेवहाय ना मा दङ इकुइलेटारेल ट्रायंगोलावहाय जोङो मा खालामनांगौ जोङो जे एरियाखौ दिहुननांगौबा ना एरियानि फर्मुलाया मा जायो जोंनियाहाय एरियाखौ दिहुननायनि फर्मुलायाहाय इकुइलेटारेल ट्रायंगोलावहाय ना √3/4 a स्क्वायर जायो नाथाय बेवहाय a खौ होनाय गैयाना h आ होनाय दं बेवहाय हाइटनि फर्मुलाया मा जागोन बेवहाय h आहाय मा जायो √3/2a ना √3/2a होमबा जोंनियावहाय h नि भेलुआथ' होनाय दं जोंनाहाय ना होमबा जोङो h नि भेलुआ होनाय दं नालाय जोंहा बेवहाय मा खालामनो हायो a नि भेलुखौहाय दिहुननानै लानो हायो जों ना a नि भेलुखौ जों दिहुनना लानांगौबा मा खालामनांगोन जों बेयाव जों a नि भेलुखौ जोङो दिहुनना लाग्रोसै जों ना a नि भेलुखौ दिहुनना लानांगौ बेवहाय मा जागोन जों मा मोनो √3/2a इकुवेल मा मोनो जोङो 12√3 माने हाइट बेयो ना बेयावहाय √3 जों √3 केन्सेल खालामदो 2 जों 12 जों इन्टु खालामबा बेसेबां जागोन इयो 24 होमबा इयाहाय 24 दान ना बेयावहाय एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन √3/4 a स्क्वायर माने मा जागोन 24 इन्टु 24 ना 10 सानजाब्रै बेसेबां जायो 24 बा जागोन 10 सानजाब्रै 24 4 2 12 13 14 आरो √3 जों √3 मा जागोन 144 √3 सेन्टिमिटार स्क्वायर जागोन बेयो ना बेखिनियानो